खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिखौ चेलेन्ज खालामदों। बे समाव थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर' बिथाङा गोख्रों हाग्रामा महिलारिखौ चेलेन्ज खालामदों। बे समाव फैगौ समाव बावैसो साननि उनावनो बे समाव जौगाथायनि बिथिङाव सोर बेसेबां खामानि मावदों बेनि सायाव मोनसे गोनां बाथ्रा थामहिनबा बे समाव सावगारि दिहुननो थाखाय बे समाव बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैबाय थानाय मार्च दाननि गेजेराव सोर बेसेबां खामानि मावनो हाखो, बेसेबां समाव सोर बेसेबां जौगाथायनि थाखाय बिटिआर हालामनि थाखाय खामानि मावनो हाखो बेनि सायाव रोखा रोखा रायजो राजाफोरनो फोरमायगोन। रायजो राजाफोरनो डकुमेन्ट्सनि गेजेरजों रोखा रोखा दिन्थिगोन जों सोर बेसेबां खामानि मावनो हाखो, थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया मा बिथिंजों जौगाथायनि थाखाय खामानि मावखो। आरो बे समाव प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव थामहिनबा 4 खावसे बोसोराव बिथाङा मा खामानि मावनाय जाखो बेनि सायाव आबुं बिथाङा रोखा रोखा रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय थियारि जादों। बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो थाखाय साखाफारा जादों। बे समाव साखाफारा जादों दे मार्च दानाव बे समाव भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायगोन बिपिएफ राजखान्थि हान्जाया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय मा खामानि मावखो। आरो प्रमद बर' थामहिनबा गाव खुंथाय खालामनाय सोरखार, बे सोरखारा 5 बोसोराव मा खामानि मावखो आरो फैबाय थानाय समाव मा मावगोन बेनि सायाव आबुं भिजन डकुमेन्ट दिहुननो थाखाय थियारि खालामदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बिथांनि बुंनायनिफ्राय जों रोखा जायो रायजो राजाफोरा बे समाव बिजिरनो हागोन जे प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावनो हाखो, हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मा खामानि मावनो हादों बेनि सायाव रिजायनाय रुजुनाय मोनसे नोंथांमोना फारि फारि नुनो मोनगोन बे भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों। रोखा रोखा फोरमायनो थाखाय थियारि जादों बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। रोखा सावगारिखौ नुनो मोनगोन रायजो राजाफोरा रोखा जागोन जे हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव बेसेबां खामानि मावनो हाखो, प्रमद बर'आ थांनाय समाव बेसेबां खामानि मावनो हाखो बेनि सायाव रोखा रोखा तन्न बे समाव फोरमायगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे समनिफ्राय नोंथांमोना बुजिनो हागोन बा मार्च दान बारा गोबाव सम गैला, मार्च दाननि उनावनो नोंथांमोना बुजिगोन हाग्रामाया बेसेबां मावनो हाखो आरो प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावखो बेनि सायाव नोंथांमोना रोखा सावगारिखौ नुनो मोनगोन। आरो बे समाव नोंथाङा नेथ'नांगोन, मार्च दानखिनिखौल' नोंथाङा नेथ'नांगोन आरो मार्च दाननि उनावनो नोंथाङा क्लियार जागोन, रोखा जागोन जे बे समाव सोर बेसेबां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो हाखो। बे समाव बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। বিচাৰিছোঁ মাৰ্চ মাহলৈকে আপোনালোকে অলপমান অপেক্ষা কৰিব লাগিব। মাৰ্চ মাহত আমি তেখেতসকলৰ 5 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰৰ আৰু তেখেতসকলৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰৰ এটা ভিজন আমি আমাৰ ডকুমেণ্ট এটা আমি দিবলৈ গৈ আছোঁ, তেতিয়া আপোনালোকে স্পষ্ট হ'ব। বিচাৰিছোঁ মাৰ্চ মাহলৈকে আপোনালোকে অলপমান অপেক্ষা কৰিব লাগিব। মাৰ্চ মাহত আমি তেখেতসকলৰ 5 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰৰ আৰু তেখেতসকলৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰৰ এটা ভিজন আমি আমাৰ ডকুমেণ্ট এটা আমি দিবলৈ গৈ আছোঁ, তেতিয়া আপোনালোকে স্পষ্ট হ'ব। বিটিআৰ অঞ্চলত 35 লক্ষ জনসাধাৰণ ইয়াত বসবাস কৰি আছে আৰু এই 35 লক্ষ খিলঞ্জীয়া আৰু লগতে জনজাতি যিসকল ভূমিপুত্ৰ ইয়াত বসবাস কৰি আছে সেইসকলে ভাৰতৰ অন্য অঞ্চলৰ নিচিনা আগবাঢ়ি যাব লাগিব শিক্ষা দীক্ষা অৰ্থনীতি সকলো দিশতে। ইয়াৰ কাৰণে আমি ভিজনবিলাক বনাইছোঁ, ইয়াৰ কাৰণে আমি মিছনবিলাক বনাইছোঁ। গতিকে মই ভাবোঁ যে আৰু অহা 5 বছৰত বা অহা 10 বছৰত ভালকৈ যদি চবে কাম কৰে আৰু আজিৰ নিচিনা পৰিৱেশটো আমি সকলো ৰাখিব পাৰোঁ তেনেহ'লে ভাৰতৰ অন্য অঞ্চলৰ নিচিনা আমাৰ অঞ্চলটো আগবাঢ়ি যাব।